दायो EM धनन्जय सारनोहाय गांसे आर'नाइ होनानै बरायदों। दा सारानो बेखेवगोन आरो बेजों लोगोसे 16 निसिमानि बारग' MCLA दायो TCLC चेयारमेन हिसाबै दङ सारा। खैलामैला ब्लकनि प्रेसिडेन्ट। दायो फिथा हास'नानै बेखेवनानै होबाय सारा। बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला उगुरि BCDCनि सिङाव थानाय पलासगुरि गामियाव। दा बेयाव मानो दंफैयो होनना बुङोब्ला दानि सोलिबाय थानाय सरकारा बेबायदिनो गोबांथार गामि ओनसोलाव थानाय लामा गाज्रिफोरखौहाय मावनानै होनो थाखाय आखायाव लादों। थिग दिनैहाय बेबायदिनो 16-17था गामियावहाय फिथा हास'नानै बेखेवगोन। ओमफ्राय दिनैनि दिनावहाय बेबायदिनो पलासगुरि गामियावबो फिथा हास'नानै बेखेवगोन। दा बेखौनो आं नोंथांमोननोहाय भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्लेन खालामना देखायनो सानदों। ओमफ्राय बे ओनसोलनि गोबांथार रायजो राजाफ्राबो बेयाव फैनानै दंफैयो। दा आङो बिथांमोननिफ्रायबो एसे मिथिनानै लागोन। दा बे लामाफ्रा माबायदि कन्डिशनमोन आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्लेन खालामनानै देखायगोन। बेयावहाय फिथा हास'नानैहाय बेखेवफैगोन बेबायदिनो दानि BTRनि EM धनन्जय सारमोन आरो माखासे EMफोर फैगोन। दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे एक्सप्लेन खालामनानै देखायनोसै, नायलांनो हागोन। दा नायदो नै लामानि कन्डिशना बेबायदिमोन आरो ओरैबायदि हाब्रु जायो। ओमफ्राय गोबां फरायसाफ्रा स्कुलाव थांलाय फैलायावहाय बुहुद खस्थ' मोनोमोन। ओमफ्राय गोबांथार जब्रा जन्था लांनायावबो खस्थ' मोनोमोन। एम्बुलेन्स हाबजायामोन, बेफोरबायदि फासियो आरोना। दा आं एसे देखायनि लामाफोरखौ। ओमफ्राय नै ओरैहाय दङ थालिर बागान, ओरैबायदि गिदिरखा नै थालिर बागाना। वाव, नायदो नै खमैनो गैयालाबो 30-40 बिगासो थालिर बागान दङ बेयावहाय। ओमफ्राय ओरै साहाथिंजायबो दङ आरोना। दा लामाया नै बेबायदि कन्डिशन आरो ओरैबायदि गारि गंसेबो हाबजाया आरो गोबांथार गामि ओनसोलफ्राव बेफोरबायदि लामाया दासिमबो दङ। दा बेफोरखौनो मावनानै होनो थाखायहाय फुरा आखायाव लादों आरो। दा जोंनोहाय जौगानाय नांगौ रायजो राजाफोरनो। दा जेखिया सरखार थाया मानो बेफोरबायदि लामाफोरखौ मावना होनांगौ आरो बेबायदिनो गामि ओनसोलफ्राव गोबांथार जौगानाय खामानिफोरखौ मावनांगौ आरो। दा बेफोरबायदि आरो लामाया नै बे टाइल्सनि लामाया जादों जाहैबाय ओरैहाय उगुरि जानानै फैबाय। ओमफ्राय ओरै थाङोब्ला बेबायदिनो बेंटल मोनहैबाय आरो। ओमफ्राय नायदो नै गोबांथार रायजो राजाफ्रा बेयाव दंफैयो। ओमफ्राय नै लामाया बिदिनो सा खोला जादों। ओमफ्राय दा बेयावहाय लाइफां गायबाय, बेखौहाय फिथा हास'नानै बेखेवसिगोन। ओमफ्राय लामानि कन्डिशनखौ नायदो नै माबायदि अबस्थामोन आरोना। बे लामाया गोबाव समनिफ्राय बेफोरबायदि गोग्लैसोनानै दंमोन। ओरैबायदि गारि गंसेबो हाबजायि कन्डिशन आरोना। नायनानै लादो नै हाब्रु, ओरैबायदि गोबां गामिफोर दङ। दा थांलाय फैलाय लामा हान्थिनायाव जोबोद खस्थ' मोनसैमोन। दा गारि गंसेबो हाबजाखा आरो नै नायदो कन्डिशना बेबायदि आरोखि। दा नायदो नै, दा बेफोरबायदि लामाफोरखौ मावनानै होसिगोन आरो। दा मोजांनि बाथ्रा। नै दा गोबां गामिफोर दङ, न'फोर दङ, न'खरफोर। दा बेफोरबायदि हान्थिनोहाय जोबोद खस्थ' आरोखि। दायो बे ओनसोलनि गोबांथार रायजो राजाफ्रा बेयाव ओंखारनानै दङ। लोगोसे आं मिथिनानै लागोन बे ओनसोलनि मानाव गेदेर गावबुरा दंफैनाय आदै। दा आदै, नोंसोरो बे लामाखौ मोननो हानानै गोसोआव माबायदि गोजोननाय मोन्दों बेखौ फंनैसो रायजो राजानिसिम मेसेज हरनो थाखाय खावलायनाय थाबाय। आङो हामबाय होदों। मानोना बे लामाखौ जों मोननायनि थाखाय जोङो गावबुरा हिसाबै जोङो बुंदों बे पलासगुरि गामि, बे पलासगुरि गामियाव दे एसे गोबाव बे माबाया लामाया गोदोसोना दंमोन। दिनै सारमोना बेवहाय फैनानै दिनै प्रमद सार, गुबुन गुबुन बिभिन्न मानसिफोर फैनानै बे खामानिखौ हाबाफारिनि जुगिदे जाहोनो हादों। बिराद गोजोननाय मोन्दों। ओरैनो बे लामाया बेसेबांसो समनिफ्राय बेबायदि अबस्थायाव दङ? बियो दानिल' नङा, गोदोनिफ्रायनो दङ बियो। दा फिरि जायाखैमोन आरो बे लामाया। बेबो बारा गोबाव जाखायाखै। जाय हक, बेनिखायनो जोङो बेफोरबायदि हाबाफारिखौ जों जाजानो लुबैयो। जोंहा गोजोननाय दं, गोजोननाय मोन्दों आरो। गामियारिफ्राव जोंनि सारमोना बिदिनो माबा खालामनानै जों मावफुंनानै होयोब्ला जोंनि गामिनि गासै सोरबा मानसिफ्रा जों गोजोननायखौ मोननो हायो। बेखिनिखौ आं बुंबाय। ओरैनो गोबां फरायसाफोर एबा बेमारिफोर थांलाय फैलाय खालामनायाव माबायदि खस्थ' भुगिनाङोमोन? ओरैबायदि ओरैबायदि खस्थ' भुगिनाङोमोन जे गोबां फरायनाय गथ'फोर दं, फिरि फरायनायफोर दङ। बेनिखायनो बे फरायनाय गथ'फ्रा दिनैसिम जोङो हान्था मेला थाबायनाय लामाफ्राव ओरै थांनायावहाय जोंहा खस्थ' जायो। बेनिखायनो जोङो बे लामाखौ जोङो नांगौ बायदि रोखोमै जोङो जगायनायखाय जोंनि फरायनायफोर दं, फरिबारफोर दं, गथ'फोर दं, फिसा फिथाइफोर दङ। बिसोरनि थाखाय जोङो नांगौखाय जों बे लामाखौ जों दिनै गोजोननाय मोन्दों। गोजोननाय थाबाय आदैनिसिम बेखिनिखौ। दा गोबांथार बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा गोजोननाय फोरमायदों। ओमफ्राय लोगोसे दानि BTRनि EM
मानो गदे साराबो सफैबाय नै धनन्जय सार दा फाइनालि सफैनो हाबाय